Hello guys, खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरो मोनसे गोदान ब्लग भिडिअजों बरायबाय लोगोफोर दिनैबो जोंहा न'आव मिस्ट्रिफोर दं आरो ना खामानि मावगासिनो न'नि खामानि ओमफ्राय बिसोरनोबो ओंखामबो संनो नागिरदों ओमफ्राय दिनै जोबोद खामानि आरो ना गोबां खामानि ओमफ्राय दानिफ्रायनो रेडि खालामलांसै आं बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामलायनोसै आरो ना लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबाय थादो थ' बिदिब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै खामानि आरोना लोगोफोर साननैसो एकदम नै आलु दालि संनोसै ओमफ्राय साहा गाइखेर ओमफ्राय खामानि आरोना साननैसो बारा सम मोनाखै लोगोफोरनि भिडिअफोरखौबो बारा नायबाय थानो सम मोनाखै आरोना सोलाबाखै निस्सय बुजिगोन खामानि बेस्थ' नालाय ओमफ्राय आं सम मोनबानो नायो आरोना नायगोन ओमफ्राय नैयावहाय मा लाबोखोथाय अमा बेदर खोमायो अमा बेदर लाबोदों अमा बेदर गामियावनो दानदोंमोन आरोना दिनै गामियावनो दानदोंमोन मोजांथार साहा जानग्रोबाय साहा हैनोसै मिस्ट्रिफोरनो नै लोगोफोर मैगं लेमनोसै नै जोंहानि मिस्ट्रिफोरा एसे देखायबाय आरोना नोंथांमोननोबो मिस्ट्रिफोरखौ एसे खिथिबाय होनदा खामानि मावनाय मिस्ट्रिफोरनि खामानि मावनायखौ दायो आंहा संनोसै अमा बेदर एवनोसै अमा बेदर आलु माथो जादों एसे साराया दुंबाय आं साराय जानबाय अरावनो होनोसै एकदम सामानि अर होनोसै संनोसै बेदर एवनोसै दालिया अलरेडि मोनखाबायानो आरोना नै अमा बेदरा एसे मोजांथार मेजेमबो मोदोमबो दिनै पियाज हाखाबाय बानलु सामब्राम देखाबाय अलरेडि ओमफ्राय दालियाथ' मोनखाबायानो आरोना नैबे दालि ओंख्रि संनायखौ देखायबाय थायासै आं मोनबाय दालिया गुदुंथार ओरैनो एसे देखायनोसै नै दालि उफ गुदुं ओमफ्राय ओंखाम संनो दंबावो दायो आं बेदरखौ एवग्रोनोसै साराया दुंबाय ओमफ्राय नैखौ बेदराव होगोन आरोना आलु ओमफ्राय जिंखा दङमोन ओंखायनोसै बेखौ होफादो बेदराव होनोसै नै थावा दुंबाय पियाज हालदै थुङाया मेगनाव साबो नै बिलाहि बेखौहाय बाथोन बानायनोसै आरोना बिलाहि गोजा गाव गोजा बाथोन बानायना होनोसै ओंखारजोब्बाय अमानि थाव मोजां नुलाय लाङाखै नै
मैगंखौ होनोसै मिलि दियो दरजा होसिगोन आरोना इयाव दरजानि लेभेलाव फैबाय दरजानि फ्रेम माबानि सिमेन्टनि नाय थांनो थां थाङा मिलि दियो सिमेन्टनि ना लिट जादों हारसिङै जाम्बा नै अमाया थाव ओंखारजोब्बाय फिसा फिसा जाजोब्बाय आरोना मेजेमा गनानै दै होनोसै ini Sarah dungjupa yang bilahi beliau hai masih ya Rana नै मिस्ट्रिफोरखौ देखायलायबाय दरजा होबाय नै सिगां न'आथ' गाहायमोन नालाय बेखौहाय गोजौ बानायदों आरोना जोंहाना सिगां थानायानोथ' गाहायमोन आरोना बोरायनाया Udah. Marga zaman sempet ya. Nih logoफोर दरजाया सिगांनि न'दोनो समान आरोना दरजानि गोजौआ अब्ला सानना नायदो सिगांनि न'आ माबायदि गाहायमोन एसे दरजा दानियाबोथ' जेनेबा खाथारनसो एसेबां गोजौबो नङा बिदिनो आरोना मिडियाम बेखिदिनो दङ 이제는 막 뜨네. 그린 터던데 봐봐 그리긴데. 그린 터던데 그. Masih nih Pak, ciri apa ya? Ciri nih bedi, kalanya. 이 장아 안 돼 있다. Itu, nang thane bedi. Hey hey hey. sampai kamu. Apa? Bayang. Rồi thấy thằng đang là đây ba bố mau gần này Đây लोगोफोर आंहा अमा बेदर एवनाया मोनबाय आरोना नै मोनबाय माने गासैबो मोनजोब्बायबो ओंखाम ओंख्रि गासैबो रेडि जाखाजोब्बाय आरोना दायोहाय मिस्ट्रिफोरानो ओंखाम होनांगौल'सै नै बेदरा मोनबाय बेसोरना खामानिया जोबथ'वाखैनो आरोना ओमफ्राय बेखिनिखौ थिखांग्रोनो नागिरदों दरजाखौ नै लोगोफोर ओंखाम जाखांनानै मावफिनबाय आरोना आङो ओंखाम जानायखौ देखायासै ओंखायनो इसोरनि मावनायखौ एसे देखायबावनोसै लोगोफोर नायलांबाय थादो Jawa naik tadi bang Dia lebat, macam mau. Đâu này cái xe? Mabaji mendek kamani mau nani? Macam mau. Mau video kalau boleh.
Ordernya pun sama dengan mamanya mau. Iya sahabat dorga. Mana dah nang zafa. Nih kini kita baca. Yung kalian alin so. Malilend. Ini bekirki. Masih sama kita. Yo. Dang dosa dia nara kayak gerisan hidup. Masih nama kita. Sedang yang gurih. Masang mau. Masang mau. Ini mau juga video. Lagi. Nah, lagu perang ini nih video baking yang mana nah, teman jeng baking ini share kalambai, pada teman aja dia nih video kau nanya nih masang mendekat please like, comment, share kalambai nih belanja bay. Ada serba perang ini channel kita nanti kita online subscribe kalambai nih ada video lagu next kita video lagu mantin lo bye bye.